गासै 37 टा बैंक एकाउंट बिथांनि टोटल बैलेंस 4 crore 58 lakh 45,044 रुपीस। गारि मटरनि बेलायाव बुंनो थाङोब्ला टयोटा लैंड क्रूजर 1 crore 45 lakh 95,000 नि गंसे लाक्जारि कार आरो जाय कारखौ सासे मन्थ्रियाबो लानानै गिदिङा। गासै टोटली 35 खान गारि मा मावो शिवली महिलारिया। खुलुमबाय मानगोनां रायजोफोर, डाइरेक्ट पॉइंटआव फैखाबायले आं मानगोनां रायजोफोर, बाथ्राखौ बांद्राय गिदिं गिदा फोलावबाय थाला। 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबनि कैंडिडेट शिवली महिलारी बिथाङा सासे थारैनो रायजो राजा सिबियारि जाथि सिबियारि नङा बे रोखा फोरमान जादों। रायजो राजाफोरखौ लेवार बेदलावफोर बायदि सोबख'नानै जाग्रा सासे नेतासो बिसोरो। शिवली महिलारिया दि बायसेन्सआव देरहालाङोब्लाबो रायजोखौ नायगोन बे पसिबल नंखाया। बिथांनि प्रपार्टियानो रोखायै खोथाखायो। शिवली महिलारिनि मेडामनि मुङाव गासै खैथा बैंक एकाउन्ट दं रायजोफोर नोंथांमोना खोनायोब्ला आसरित जागोन। गासै 37 टा बैंक एकाउन्ट दं रायजोफोर, 37 टा बैंक एकाउन्ट। बायसेन्सआव जुदि एमएलए इलेक्शनाव देरहालांमारोब्ला बै 37 टा बैंक एकाउन्टखौ बिथाङा रेडि खालामनानै दोनखादों। बुजिदों दा रायजोफोर? दासान्दै शिवली महिलारी मेडामा रायजो राजाफोरनि गामि गामि हाबनानै ओरैबायदि गोबां जायगा गिदिं गिदिं बिसायख'थिनि केम्पिं खालामगासिनो दं नङा होमबा? गोबां मिटिं खालामगासिनो। बेवहाय गंसे गारिया खारफागासिनो रायजोफोर, नोंथांमोना थाल दङना? थाल दङना गैया रायजोफोर? टयोटा लैंड क्रूजर गंसे लाक्जारि कारा खारफागासिनो। नैबे गारिखौ नाय, बे गारिखौ हाग्रामा महिलारिनि बिसि शिवली महिलारिया लाना गिदिंगासिनो। जाय गारिखौ सासे मन्थ्रियाबो लानानै गिदिङा, बे गारिखौ शिवली महिलारिया लानानै गिदिंगासिनो। बे गारिनि सिङावनो जाखिनि नांगौ केपासिटी, बे केपासिटीया दंखाजोबो। बेवहायनो जानाय, बेवहायनो खिनाय, हासुनाय, देलायनाय टटेलि बे गारिनि सिङावनो दंजोबो। दा बे गारिनि दामा बेसेबां मिन्थिगौना रायजोफोर नोंथांमोना? बे गारिनि दामा 1 crore 45 lakh 95,000 रायजोफोर। 1 crore 45 लाख 95,000। धेमालि नङा, जोंफोरबायदि साधारन मानसिफोरनि थाखाय थैजासिम सोलिलांनो हानाय फैसा रायजोफोर। बे गारिखौनो लानानै खारगासिनो। थावनि खोथाखौथ' आं बुंथ'ला। आरो बिथांनि बैंक बेलेन्सआ बेसेबां दङ रायजोफोर? गासै 4 crore 58 lakh 45,044 रुपीस। 4 crore 58 लाख 45,044 रां। एसेबां फैसा बहा मोनदों? मा मावो शिवली महिलारिया हा? मा मावो? गारि मटरनि बेलायाव बुंनो थाङोब्लाथ' टटेलि गासै 32 खान गारि दं। 32 खान गारि मटर दं। बेफोर गासै प्रपार्टिया हाग्रामा महिलारिनि बिसि शिवली महिलारिनि मुङाव गोजा। अब्ला मा भरोसा दं बेफोरबायदि केन्डिडेटजों रायजोखौ सिबिगोन, रायजो राजानि गांनाय उखैनायखौ, गोरिब गुन्द्रानि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन होनना? आरो नैबेखौ नायलाय रायजोफोर, मा नुदों? मा नुदों रायजोफोर? बयबो कमेन्ट खालामलाय मा नुदों? आरो हाजासिम भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै हो। सोर दैदेनगिरिखौ नोंथांमोना नुफेरदों हा? बिदि मास्क गाननानै रायजो राजाफोरजों रायज्लायनाय रावखौबोथ' नुफेराखै, शिवली महिलारिखौसो नुनो मोनदों। बे केपचारा मोनसे गोरिब न'खरखौ नायसुंनायनि मोनसे केपचार बियो। मोनामदों जानांगौ गोरिबखाय, ओंखायनो मास्क गानदों। दा नेक्स्ट पइन्टआ जादों देख्रि बाबुनि सायाव। थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां प्रमद बर' सारनि हिन्जावनि मुङाव थानाय हाखौ RTI होलायनानै प्रमद बर' सारखौ केस होलायनो ओंखारनाय सासे बेक्ति दावराव देख्रेबा दिनै हाग्रामा महिलारिनि बिसि शिवली महिलारिनि गासै गारि मटर प्रपार्टि बैंक बेलेन्सनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? शिवली महिलारिया मा मावो? बेनि फिननायखौ देख्रेब आबौ, अमर सिंह आबौमोना फुल क्लियार स्पष्ट खालामना होयोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो। बेखायनो दिनै 3 नं क'क्राझार देबोरगाव बियाबनि रायजो राजाफ्रा मोजाङै साननांगौ जानानै फैदों। गावनि कन्स्टिट्युएन्सिनि बिमा माहारियानो शिवली महिलारिखौ दिनै सैया।
नोंथांजों दिनै जाखिनि उन उन थांफागासिनो खारफागासिनो दङ बिसोरो देखना जानायनिल' मोनसे थान्दायाव खारफागासिनो दं फैसाबो दं जिहेतु बाखि सेवालि बिबारा ज्रय सिरिनानै सेवनाया खाथां नायलां रायजोफोर नायलां सोरखौ मोजां मोनो लरेन्सखौनो मोजां मोनो जों फैबाय थानाय बिसायख'थियाव लरेन्सनो भट होगोन लरेन्सनाव होगोन जों बावनो होगोन जेरावबो होआ जिहेथु हाग्रामा महिलारिनि हिनजाव सेवलि महिलारियाबो गेलेनो नागिरदों बिसोरनो मानो होआ जों बारा मोजां मोना आरो जों अरुनदयखौ मोनजायाखैबा मानो होनो जोंलाय दानायाव बिसोर दानाखै जानो हागौ दाख्लै फैदों बाहाय बिनानै जानो गोरों मानसि बिसोरनो दाननानै होयो जाय खाथियाव थायो खोनास्लाबासो जों गोजानाव थादों आरो होमबा मा बुंखो जोंनो मानो बेबायदि बिजाथिखौ मानो नांगौ ना होदोथ' सोर दाननानै सोर दानना होदो दा सोर मा मिथिगौ दा सोर आगोलाव मोनबाय थायोमोन आगोलाव मोनबाय थायोमोन जोङो मोनजाबाय थायोमोन मोनबाय थादों थांनाय मासावबो मोनजायाखै दा नैबावबो नै खोसोआवबो मोनजायाखै मोनजाथाराखै बे खेबनि इलेक्सनाव सोरनो भट होगोन बेनो होगोन नरेस्वर लरेन्सनो नरेस्वर जों जेरावबो होखाया जों जेराव दं जेरावबो जोंनो साफ्रोमबो केन्डिडेटआ गासिबो गावनि गाव दादागिरिखौल' खालामनानै माबा जायाना रायजोनि मोजांखौबो मावनानै होनो रोंनांगोन अब्लासो बयबो मोजां मोनगोन रायजो राजायाबो जिहेतु इलेक्सना फैगासिनो दं एबाराव नोंथांमोना सोरखौ सायख'गोन जिहेतु नोंथांमोननि समस्थियाव बेयाव लरेन्स इस्लारि दं आरो सेवलि महिलारि हाग्रामा महिलारिनि हिनजाव दं जोङो लरेन्सखौनो मोजां मोनो जोङो जाय माबा मा होनो बिदिखौ बिजाथिया जाय बिजाथि माने जोंनि रायजो राजानि मोजां मावनो गोरों मानसिखौ जों सायख'नांगोन जोंहाबो